खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबियावनो दङ टेट काम रिक्रुटमेन्ट आनजाद 2024 नि थाखाय एडमिट कार्ड फोसावबाय। डिरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामआ फोसावदों दि टेट काम थिसनथाइ आनजाद 2024 नि थाखाय आर'जलाइ होग्रा बिनायसाफोरा दा 15 नबेम्बर 2024 खालि फुंनि 11 रिंगानिफ्राय गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ डाउनल'ड खालामनो हागोन। आनजादआ 29 दिसेम्बर 2024 मायथाइयाव जागोन। बिनायसाफोरा माध्यमिक.assam.gov.in आव गेजेरारि सोलोंथाइ बिथोनगिरि आसामनि मावख'गिरि वेबसाइटआव थांनानै गावसोरनि एडमिट कार्डफोरखौ मोननो हागोन। लग इन खालामनो थाखाय बिनायसाफोरा आर'जलाइ बिखान्थिनि समाव बाहायजानाय गावसोरनि आर'जलाइ नम्बर आरो पासवार्डनि गोनांथि जागोन। नैथि खौराङाव दङ आसाम सोरखारा 2024 निफ्राय 25 मायथाइनि थाखाय थुनलाइयारि बान्था आरो पेन्सन मोनगिरिफोरनो फोसावदों। आसाम सोरखारा बोसोर 2024 निफ्राय 25 मायथाइनि थाखाय गावनि थुनलाइयारि बान्था आरो पेन्सन मोनगिरिफोरनि फारिलाइ बेखेवदों। रुंसारि थुनलाइयारि आइकन हामेन बरग'हाइनि जोनोम सानखौ गोसोखांनानै दिनै 7 दिसेम्बर खालि मोनसे फोरबोनि समाव गासै सा 30 सुबुंफोरखौ मान बावनाय जागोन। बे हाबाफारिया गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बेलासिनि 2 रिंगायाव जागोन, जेराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बे बोसोरा सिगांनिफ्रायनो सोरखारि पेन्सन मोननाय बान्था मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान नोजोरखौ सिनायथि होयो। बेयो सुबुंफोरनो 50,000 रांनि मोनसे नोगोद बान्थाजों लोगोसे गनायथिनि फोरमानलाइ होनाय जागोन। बे समावनो जायफोरा जायखिजाया सोरखारि पेन्सन बिथांखिनि सिङाव फैया बिसोर गांसे फोरमान बिलाइ आरो दानफ्रोमबो 8,000 रां पेन्सन मोनगोन। थामथि खौराङाव दङ आसामआ फरायसालि सोलोंथाइनि गुनखौ बिजिरनो थाखाय रायजोनाङै गुणोत्सव 2025 जागायगोन। आसाम सोरखारा गासै रायजोआव फरायसालि सोलोंथाइनि गुनखौ बिजिरनो थाखाय गुणोत्सव 2025 जागायनो थियारि जादों। 6 दिसेम्बर सुक्रुबारखालि फोसावनाय मोनसे मावख'आरि बिबुंथिनि बायदिब्ला जानुवारियाव जागायजेननो गोनां बे हाबाफारिया गासै 35 जिल्लाफोरनि 44,000 निबो बांसिन फरायसालिफोरखौ लाफागोन आरो थाखो 1 निफ्राय 9 सिम फ्राय 40 लाख फरायसाफोरखौ लाफागोन। 2025 मायथाइनि खुंथायखौ मोनथाम खोन्दोआव बाहायनाय जागोन। गिबि खोन्दोआव 6 निफ्राय 9 जानुवारिसिम 11 जिल्लाफोर, नैथि खोन्दोआव 17 निफ्राय 22 जानुवारिसिम 14 जिल्लाफोर आरो थामथि खोन्दोआव 5 निफ्राय 8 फेब्रुवारिसिम 10 जिल्लाफोर थागोन। हाबाफारिनि सिङाव थानाय फरायसालिफोराव सोरखारि आरो रायजोआरि खालामजानाय फरायसालिफोर, साहा बागाननि मडेल फरायसालि, कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय, आदर्श बिद्यालय आरो साहा बागानजों सामलायजानाय फरायसालिफोर दं। बे बोसोरनि गुणोत्सवआ थाखानाय वेब पर्टेलजों लोगोसे आनजाद नायनायनि फोरमायथिफोरखौ गथायनो थाखाय मोनसे मबाइल एप्लिकेशनजों लोगोसे गोबां गोदान सुबिदाफोरबो लाबोदों। बे एपआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै रायजोआरि बिजिरगिरिफोरखौ नोजोर होनो आरो फरायसालिनि रोखोमसे खसाबखौ मोनसे रोखा बिजिरनाय थाखो महरै बिजिरनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआरआव आखाइ इसान सि दाग्रा दारिमिनखौ जौगाहोदों। आखाइ इसान आरो टेक्सटाइल बिफान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआ मैया तामुलपुराव सा 55 मुलाम्फा मोनग्रा सि दाग्राफोरनो जेक्वार्ड मेसिन आरो एक्सेसरिजजों गोदान मुगानि फ्रेम लुमफोर राननानै बिटिआरआव आखाइ इसान सि दाग्रा दारिमिनखौ जौगाहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान लादों। बे हाबाफारिनि थांखिया दिहुनथाइ आरो आखा-फाखाथिखौ बांहोनाय, जोबनायाव हाथाइनि बादायलायनायखौ बांहोनाय। बे फोरबोआव तामुलपुरनि जिल्ला कमिशनार मानगोनां एमसिएलए श्री हेमन्त राभा आरो गुबुन मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। आखाइ इसान सेक्टरा बिटिआरनि रांखान्थिनि थाखाय गोनांथार, जाय गोबां नखरफोरनो जिउ राहा होयो। बे मददजों सि दाग्राफोरा गावसोरनि रोंग'थिखौ जौगाहोनो हायो, गोजौ गुन गोनां सि जोम दिहुननो हायो आरो साबसिन हाथाइनि खाबुफोरखौ मोननो हायो। बे जौगानाया बिटिसि खुंथायनि रादाय होनाया ओनसोलारि आरिमुगिरिफोरखौ गोहो होनाय आरो जाहोननि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ जौगाहोनाय।
बाथि खौराङाव दङ बर' थान्दै हान्जाया अमित शाहखौ लोगो हमदों। बिटिआर गोरोबथानि सायाव गोख्रै राहा लानो दाबि, हाजोआरि हारिसाफोरखौ गनायथि होनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे थान्दै हान्जाया बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', एमपि रोनगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारिया मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमदों। बे जथुमाव बर' हारिजों सोमोन्दो थानाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि सायाव नोजोर होनाय जादों। सावरायनायनि गाहाय आयदाफोराव दङ एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मायाव हांख्रायहरनाय, कक्राझाराव जानो गोनां 57थि एबसु जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय थान्दै हान्जाया अमित शाहखौ नेमखान्थि बायदियै हांख्रायहरदों। नैथियाव दङ बिटिआर गोरोबथानि सायाव सावरायनाय। बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायाव दावगानाय आरो जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। दैदेनगिरिफोरा गनायथि जानाय रादाय होनायफोराव गोख्रै राहा लानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। थामथियाव दङ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मान होनायनि थांखि। बर' हारिनि सासे मानगोनां दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव गोदान दिल्लीनि मोनसे लामानि मुं दोन्नायनि थांखि गथायनाय जादों। ब्रैथियाव दङ संबिजिरारि फोसाबनायनि दाबि। बर' सुबुं अनजिमा थानाय ओनसोलफोरनि थाखाय 6थि फारिलाइनि सिङाव राहाफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय एबसुआ 125थि संबिजिरारि सोदांनाय दाफुंनो दाबि दैखांदोंमोन। बाथियाव दङ लुथायारि सानज'थाइ जौगाथाय। थान्दै हान्जाया मिरु सोरखारखौ बर' गोरोबथानि सिङाव खोथा होनाय 1,500 कौटि रांनि बिथायारि सानज'थाइ जौगाथाय मावथांखिफोरखौ गोख्रै खालामनो खावलायदोंमोन। दथियाव दङ हाजोआरि बर'फोरखौ फारियाव सोजानाय हारि महरै गनायथि। थान्दै हान्जाया हाजोआव थाग्रा बर' हारिफोरखौ गावसोरनि समाजारि आरो रांखान्थियारि जौगानायखौ रोखा खालामनो थाखाय हाजोआव थाग्रा बर' हारिफोरखौ फारियाव सोजानाय हारिसा महरै गनायथि होनो खावलायदोंमोन। स्निथियाव दङ एनडिएफि केडारफोरनि उदां। एबसुआ नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड एनडिएफि केडारफोरनि बेरेखायै होनाय गासैबो केसफोरखौ बोखारफिननो आरो दासिमबो जोबथेसालियाव थानांनाय सुबुंफोरखौ हगारनांगौ होनना दाबि खालामो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।